राजा क्लाब दिनै हारसिं सिथारा बाजै गैया नामा न'आवलाय? हागिया दाखालि आंजों बुलायनाय न'आव खालामनाय बुङाखै। मा जायोब्रा नोंसोरलाय? खालि बुलायनाय नांलायनायल'सै। माबा सोरांबानो संख्रिनि बानलुनि दावराव खालामबाय थायो नों बाजैया, बेयावनो रागा जोंनानै हख्लायदां। राजा क्लाब नोंबो खालि लोंनायल'ब्रा, ओंखायनो बाजैया रागा जोङो। जानाय लोंनायफ्रालाय माथो सोलिनो दं दासान्दिलाय? बाजैबो गैया जाहैबाय नोंहाबो। जानाय लोंनायसो होनदोंलै नों, हिनजाव गैयाबाथाय जायालै। खामानि दामानियानो गासिबो गोदोनानै थाजोबो हिनजाव गैयाबाथाय। बुरखायना लायफिनदोब्रा दा बुरखायनानै। होद फै दा फै, गाव जानोलै जेब्लाखि फैया। फैया थाथों, आहा गोदान मोनफिनबानो जायो। आइ मा राव बुंखोब्रा नोंलाय? गोदाव सोराव होनथारलै आदा नोंबो, जानला मोनलानो। मा नोंबो जेरावबो गाननाय लोङैफ्रानो नामा आंजोंलाय? नांथ'ला आदा नांथ'ला, आं बेफोरजों लोब्बा होथ'थाराखिसै दासान्दि। दे होमबा फंबाय दे। होमबा आदा थाथ'दो दे, आं थांसै। दे होमबालाय। लाफाथि सना फैफिनदोलै, आंहा नों गैयैखायनो सानफ्रामबो ओंखाम गोथांसो जानांबाय थायो। लाफाथि सना, नोंखौ जा गोसोखांगासिनो दं आङो। उदैयाबो दुखावजोब्बाय लाफाथि सना, ओंखाम गोथां जायै जायैनो। हाय अबे थांदों जाखो? मा न'आवनो नुहासै आंलाय, बाहेरायावसो खामानि मावखो ना माखो बेलाय? आइ अबे थांखो? मानो नांगौ आइखौ? आइया मैगं लायनो थांदों बाजाराव। सोंबाय आरो न'आव नुयैखाय मानो नांगौ जालायनांगौ आरो? नंथारा बियो, आइखौ सोरबा हौवाजों खारखोलांबायदांसो नंखाथारदों बियो। ओरैनोबा दाना बिसि गोनांखा फिसाइ गोनांखा गथ' गथाय गोनांफ्रासो बांसिन ससियेल मिडियायाव भाइरेल जायो। खारलायबायनो हनै उमुगा उमुगजों थांलायबायनो खोनासंनो बाथारबाय आं। मा फाग्लि होनलाबायसै नोंलाय? जोंनालाय आइया बुरि मानसि जानानैलाय मानो खारबावनांगौ जाखो? आंलाय न'आव नुयैखाय सोंदों दा। जोंना आइया मालाय बायदि नंखाया। गावहा बिमाजों बांसिन अनजायो नालाय, ओंखायनो बिमाखौ नागिरबाय थाथारो। बिमायाबो फिसाजोखौ बानोल' दाय, अननायानो आंखौबा अना ओबाव। नोंहा देनां बिमानो गोथाव जौ बिदै ना बेदर लाबोनानै जाहोफैथार। बिमा बिफानोलाय एसे एनै जानाय लोंनायखौलाय होफैखानांगोन आरो। मागोना नोंखौ उन्दैनिफ्रायनो खस्थ' फेदेरदों खि हासुदै सुनानै। आं हले होफैनायाव गैयाहाय, आइया आंखौ अंखाया। रेजेक मालखौसो होफैगोन आं बालनि। है फाग्लिसियान दा होनबाय था नोङो। थांदो खामानिफ्रा मावहैदो। खामानिनि अर्डार होनानै थांदों, मानसियाबो मावाहाय बालनि, बेरायनोसैसो आहा। दुथुमाय न'आव दंना गैया जाखो? ओइ दुथुमाय, दंना गैया जाखो? फैबासो बेरायहैखो ना माखो बेलाय? गैया सिखिरि नों लोगोआ, दहाय थांनायानो दाबो सफैया। जिन्ज्रि होनासो दोननांसिगोन बे सैमा आथिंखौ, न'आवनो थाला। फैदो फै जिरायफै। ओहो आब', दुथुमाय गैयाबालाय आं जिरायथ'ला नामाथाय, आं थांफिनसै। मानोबा नांथारगौमोन नामा दुथुमायखौलाय? नाङा, ओरैनोसो बेरायनो फैदोंमोन आं। न'आवबो थाबाबो बिब'आनो खामानि थिनबाय थायो, ओंखायनो फैदोंमोन आं। हा न'फ्रावलाय एसे एनै खामानिखौलाय मावखानांगोन ना, खामानि मावाबा माथो जानांगौ? ओंहाय होनबा बांद्रायथारो बिसिना, बिमा फिसा ज' सानैजों लोगो नांनानै आंखौ खामानियावल' थुसोमबाय थाथारो। आं रागा जोङोबा बेंगालरावसो ब्लद खारलांगोन र' मालाबा। आयौ बिदि सानथारबाय आरो नों? ओंहाय आब'मोन बादि मालाबा बिदि सानफ्लांबाय थायो आङो। दे होमबा आब'आ थाथ'दो, आं थांसै। आवसाव गथ'आ जाद सानखायो। जोंनाबा सैमा आथिङा बहा थांखोलाय दाबो सफैया। ए बेयावसो आरो नोङो? आंहा बेखौनो गावसिनि न'आवसो थांनानै फैदों। मा मोनबाय थाखो लामासो बेरायलागासिनो? दुखु जादोंहाय दुखु, बिनिखायनो लामा थाबायलाबायदां, गोसोफोरा एसे मोजां जानायनि। हा मा दुखु जालायखो नोंहालाय? देलाय खोन्थालाय मा दुखु जादों नोंहा? गोसोनि बेमार जादोंहाय, बेखौलाय आं नोंनो मारै खोन्थानो? दामब्रा गालांफोर मा खालामदों नोंसोर बेलाय? फाग्ला जामखो, जोंहा दामब्रि गालांबा नोंहा दामब्रा गालां जाहैबाय। आंलाय ओरैसो होनदों दा जाम्बिलाय, सोरबा मानसिया दामब्रा गालां जाफेरबाय नामा? अबाव थांना फैदों नोंसोरलाय सानैजोंलाय? आंहा दुथुमाय मोनाव थांदोंमोन। नैबेखौ न'आव लोगो मोननायनि फैफिनबाय आं, लामायावसो लोगो मोनफैबाय। दा बेयावनो सानैजों रायलायबाय थादों जोङो। दुथुमाया माबा गोसोनि बेमार जादोंनो। गोसोआबो बेमार जालायनो रोंगौ आरो। दुथुमाय मा गोसोनि बेमार जादोंबा खोन्थादो आंनोबो। नोंसिनालाय आं बे खोथाखौ बोरै खोन्थाबावनो दे, आंनि आमाय थुफुल सिंनि खोथाखौलाय। थौदो सिखिरि नोंसिनावनो थांसै, न'आवनो थांनो बादां। थौदो होमबालाय। हागियाबो मा गोसोनि बेमार जामारदों, एसेबो खोन्थानो हालायलायलाय। ना आंखौ एसेबो साननायासो नोंमारगौ नामाब्रा? एसेबो सोंदावनो हाथार नालायब्रा, आंबो सोंनो हाया। आं हले दुथुमाय नोंखौ बिराद मोजां मोनोलै, दुथुमाय नोंसो आंखौ मा सानो?